आङो दिनै एन्टायार बिटिसि एरियायाव गिदिंनानै जिखिनि मोनबाय जोंनि बिपिएफ हान्जानि पजिशना एक नाम्बारावनो दं। बिराद मोजां पजिशन। गसाइगावबो मोजां, पर्बतजरा हिसाबैबो मोजां, बावखुंग्रि हिसाबैबो मोजां आरो क'क्राझार हिसाबैबो मोजां, दतमा हिसाबै। ओमफ्राय क'क्राझाराव मोनबा समस्ति दं। बेवहाय पजिशना बिपिएफआनो एक नाम्बाराव आरो देरहाजोबगोन। आरो आङो बेनि बादैबो चिराङाव मैया सिडली समस्ति हिसाबै आं गिदिंदोंमोन। बिजनी बा मानास बेफोराव जिखिनि आं गिदिंनानै मोनदों बेवहायबो बिपिएफनि पजिशना एक नाम्बारावनो दङ। खुनु खोथा गैया, माने बिपिएफआनो देरहाजोबगोन। आरोबाव सारिथा मोनब्रै समस्ति दङ। बिजनी, तामुलपुर, गरेस्वर आरो टंला बेहायबो बिपिएफनि पजिशनानो एक नाम्बाराव दं। मथथे एनडिए हिसाबै बिटिसि एरियायाव 15थाबो जों देरहासार जालांगोन। सार बिसायख'थिया बेबायदिनो साननैल'सो गेजेराव गाबोन थुंगेन फोसावदिं मेला आरो बेबायदि समावनो सारा भटार रायजोफोरखौ मा खावलायगोन सार? आंनि खावलायनाया बेनो, बिटिसिनि जौगाखांनाय आरो बिटिसिनि खौसेथिनि आरो बिटिसिनि सान्थिनि थाखाय गासिबो रायजो राजाया जोंनि बिपिएफ हान्जाखौनो मदद होगोन आं आसा खालामो, आं खावलायो। बिटिसिनि जौगाखांनाय आरो बिटिसिनि सान्थिखौ बजाय लाखिनानै जों जाहाथे बयबो हारि माहारि ज' जानानै खामानि मावलांनो हायो, बेनि थाखाय जोंनि बिपिएफ हान्जानो सुबिदा जुदि होयोब्ला जों मावलांनो हागोन। जों बेखौनो खावलायो। मुस्लिमखौबो जों खावलायदों, बर'खौबो जों खावलायदों, बेंगलिखौबो जों खावलायदों, राजबंसिखौबो जों खावलायदों, गरखाफोरखौबो जों खावलायदों, हिन्दी भाषिफोरखौबो जों खावलायदों। मथथे नाथजुति सुत्रधर जेसेबां जाथि दङ गासिबो जाथिनि दैदेनगिरिफोरजों जोङो रायलायदों जे नोंथांमोना एइबार एसेम्बलि इलेक्सनाव बिटिसिनि 15था समस्तियाव जोङो एनडिए हिसाबै जिथु केन्डिडेट होदों बे केन्डिडेटखौनो सापर्ट खालामनानै जोंखौ देरहासार खालामखांनायनि उनाव नोंथांमोननि जिथु समस्या, जातीय समस्यायानो होन बा जौगाखांनायनि समस्यायानो होन, बेफोरखौ जोङो लासै लासै नोंथांमोननि मदद लानानैनो खामानिखौ मावफुंनानै होजोबगोन होननानै जोङो खोथा होदों। आरो बे खोथा होनाय मथे दिनै आं जिथु नुदों गासिबो जाथि जनगोष्ठिया जोंनि बिपिएफ हान्जाजोंनो दं आरो देरहासार खालामगोन। आरो आंहा मोनसे फोथायनाय दं, थांनाय समाव जेरै जों ज' खौसेथि आरो सान्थिखौ लाखिनानै खामानि मावबाय थानो हादों, फैगौ समावबो गासिबो रायजो राजानि मदद आरो हेफाजाबजों जोङो खौसेथि आरो जौगाखांनाय आरो सान्थि बेनि थाखाय जों खामानि मावलांनो हागोन होननानै आंहा मोनसे फोथायनाय दं। सार बिपिएफनिफ्राय साबेसे मन्त्रि मोननायनि आसा दं? मन्थ्रिया उनाव जागोन, इलेक्सना जोबनो होगोन, रिजाल्टआ ओंखारनो होगोन, मन्थ्रियाथ' थाखागोन। बिदि सासे मोनो, सानै मोनो, साथाम मोनो, बिनि सायाव जों दाबो सावरायनाय जाथाराखै। खिन्थु जोङो बिपिएफ हान्जाया मन्थ्रिया थागोन बे नंगौ।